खुलुमबाय बयनिसिमबो लोगोसे नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय। आङो दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। बे भिडिअनि गेजेरजों आङो नोंथांमोननो माखासे गेदेरथार खौरांफोरखौ होनो लादों। फारियै नायलांदो। सेथियाव दङ। मैया थांनाय 10 फेब्रुआरि अदेबानि बिटिसि गोरोबथानि सान फालिनाय हाबाफारिखौ बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमानि कदमथलायाव बिपिएफ दोलोआ गाजा गोमजायै खुंफुंलाङो। बाक्सा जिल्ला बरमानि कदमथलायाव खुंनाय बे सुबुं गौमायाव बिटिआर हालामनि मोनब्रै जिल्लानि अनगायैबो आसामनि दाब दाब जायगानिफ्राय खमैबो 1 लाखसो बिपिएफ दोलोनि मावथि सोद्रोमाफोरा बाहागो लाफैदों। बे गोरोबथा सानजों लोब्बा लाखिनानै खुंफुंनाय मेलाव बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिया खौरांगिरिनि सिगाङाव बुङोदि फैगौ जानो गोनां आसाम बिधान सभा बिसायख'थियाव बिपिएफ दोलोखौ नागारनानै आसामाव जायखिजाया दोलोआनो सरकार दानांगौआ गोरलै नङा होननानै बुंथियो। मख'नो गोनांदि जुदि बिपिएफ दोलोआ हेफाजाब होआब्ला गुबुन सोर हेफाजाब होग्रा दोलो दङ होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव उल्था सोंथि सोंनायखौ नुनो मोन्दों। लोगोसे बिथाङा बुंबावोदि फैगौ बिधानसभा बिसायख'थियाव बिपिएफआ गासै मोन 12 बियाबावबो देरहासार जागोन आरो देशफोराव सोरखार दानायाव हेफाजाब होगोन। बिसायख'थियाव बबे राजखान्थि दोलोजों ज' जागोन बेनि सायाव बिपिएफ हान्जाया जेबो सावरायथ'वाखै होनना बुंथियो आरो 13 खालारनि उनावसो बेनि सायाव सावरायनाय जागोन होननानै फोरमायो मानगोनां महिलारि बिथाङा। आरोबाव बिथाङा बुंबावोदि बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा महरै प्रमद बर'आ मुङावल'। गुबैयै बिटिसिनि गासैबो खामानिफोरखौ आसामनि गोहोगोरा मन्त्रि अदेबानि बयनिबो आंगो मामा हिमन्त बिश्व शर्मानि बिथोन बायदियैसो मावनाय जायो होननानैबो मेलनि गेजेरजों गावनि बिबुंथियाव बुंथियो हाग्रामा महिलारि बिथाङा। गुबुन फारसेथिं बिटिसि बिसायख'थिनि उनाव इउपिपिएल आरो जिएसपि दोलोनि गोदानै देरहाबोनो हानाय साफ्रोमबो बिजाथिफोरखौ गुवाहाटी नोगोरमानि हटेल लिलिआव दोनहैनायनि गासै खरसाफोरखौ बिटिसि खुंथायनिफ्राय होनायफोरखौ सहायनो हानाय नङा होननानैबो बुंथिबावदों आरो बेफोरबायदि खुंथायनि जौगाथाय खामानिनि रांफोरखौ नाङा फाङा बाहायनायनि हेंथायै प्रमद बर'नि सायाव आरटिआइ होनाय जागोन होननानैबो गोख्रों रावजों बुंथियो बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा। नैथियाव मैया थांनाय 10 फेब्रुआरि बुधबारखालि गवालपारा जिल्लानि दुधनैनि रायजोआरि गेलेग्रा फोथाराव राभा हासं जथाइ सोमावसारारि गौथुमनि मोनसे गिदिर सुबुं गौमा जानानै थाङो। बे सुबुं गौमायाव आसामनि गोहोगोरा मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बुङोदि बिजेपि दैदेननाय सोरखारा आसामनि मोनफ्रोमबो हारि हारिसाफोरनि जौगानाय खामानि मावबोदों। राभा हासं ओनसोलाव गोबां जेंना दंमोनब्लाबो आथिखालाव बेफोर जेंनाफोरा सुस्रांजाबोदों आरो रायजो सोरखारनि केबिनेटआव राभा हासं गावखुंथाय हालामनो संबिजिरारि मोनथायखौ होनायनि थाखाय गरन्थ लानाय जादों होननानै फोरमायनायजों लोगोसे मिरु नखर मन्त्रि अमित शाहयाबो बे बिथांखिखौ मावफुंनायनि थाखाय खोथा होदों होननानै बुंथिदों। थिग बिब्दिनो राभा हासं गावखुंथाय हालामनो हानि मोनथायखौ होनाय जागोन होननानै खोथा होयो मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। थामथियाव असम मटर श्रमिक गौथुमनि मोनसे हान्जाया जथायै बायदि बायदि दाबिफोरखौ लानानै फैगौ 12 आरो 13 फेब्रुआरि खालि 48 घन्टानि थाखाय साखा बन्द फोसावदों। बे साखा बन्द फोसावनायखौ मैया असम मटर श्रमिक गौथुमनि जथाइ हान्जाया मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों 48 घन्टानि बे बन्दखौ बोखांनानै लानाय जाबाय होनना फोरमायदों। खौरां मोननाय बायदियै 9 फेब्रुआरि मंगलबार खालि दिसपुराव आसामनि रोगाथाइ बिफाननि बायदि बायदि बिबाननि मावख'गिरिजों लोगोसे मटर श्रमिक गौथुमनि सा 11 दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरनि गेजेराव सावरायलायनाया मोजांनि फारसे जानायनि थाखाय फैगौ 12 आरो 13 खालार खालि फोसावनाय 48 घन्टा साखा बन्दखौ बोखांना लानाय जाबाय होनना फोरमायथिदों। मख'नो गोनांदि सावरायलायनायनि गेजेरजों गोदानै दाफिनजानाय मटर श्रमिक गौथुमनि जौगाखां बिथांखिफोरखौ थाबैनो आसामनि बिफानारि मन्थ्रिनि आखायाव गथायनाय जागोन होनना सोरखारनि बिफाननि मावख'गिरिफोरा मिन्थिहोदों। ब्रैथियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' गाहाय नेहाथारि आरो बिटिआर गोरोबथानि सागानगिरि मुस्रि लरेन्स इस्लारिया 10 फेब्रुआरि अदेबानि दिनैनि सानाव मोनसे हाबाफारि खुंनायनि गेजेरजों बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल राजखान्थि दोलोआव हाबसिगोन होनना मिथिनो मोन्दों। बाथियाव
नाग्रिजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 16थि बोसोरसालिया जथुम्माया साननैनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै फेब्रुवारि दाननि 13 आरो 14 खालाराव खुंनाय जागोन। बे जथुम्मायाव सोलोंथाइ रांखान्थियारि आबादारिनि सोमोन्दै सावरायनाय हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर', बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां प्रमद बर', कास्टम बसुमतारी आरो नेहाथारि रंगिना बरगयारी बिथांमोना बाहागो लागोन। दथियाव मैया थांनाय 10 फेब्रुवारि खालि आसामनि सावस्रि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोसावो दि 1 मार्चनिफ्राय खालामनो नाङा जेबो कर'ना आनजाद। आसामाव कर'नाजों गाग्लोबजानाय सुबुंनि अनजिमाया खम जालांनायखौ नोजोर खालामनानै रेलवे स्टेशन, हायुङारि लामा आरो एयारपर्टआव कर'नानि आनजाद खालामनायनि गोनांथि गैलिया होननानै गावनि टुइटारनि गेजेरजों फोरमायो सावस्रि मन्थ्रि बिथाङा। स्निथियाव थांनाय 10 फेब्रुवारि खालि आसाम मिज'राम सिमनायाव दुंहाव थासारि सोमजिदों। बे दुंहाव थासारि सोमजिनाय समाव सावनानै होयो गं 20 आसामनि सुबुंनि न'। खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला सोरखारनि लामा लुनायखौ लानानै जानाय बाथ्रा दान्थेलायनायनि जाउनाव गं 20 आसामनि सुबुंनि न' सावनानै होयो मिज'रामनि दुथां माखासे सुबुंफोरा। लामा बिथांखिनि गंसे लामानि खामानि सोलिबाय थानाय समाव मिज' आफाद आरो पुलिसनि सुबुंफोरा हेंथा होदोंमोन। बिनि उनाव आसामाव रायजो आरो मिज' आफादनि गेजेराव गोख्रों दाङाबाजि जायो आरो थांनाय मंगलबार खालि मोनाबिलियाव 6 रिंगासोआव मिज' आफाद आरो मिज' पुलिसआ आसामनि सुबुंनि खमैबो गं 20 न'आव अर सुनानै होयो। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै। नोंथांमोना जुदि भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव। एसेनोसै, गोजोन्थों।